साला सुवा थाख्लाय आरो एमजेआलाय लामाखौ आन्दायबायसो नामाब्रा फैला आदा एसे नायहरस'दोलै दाबो सफैथाराखै माथो बिसोरलाय दहायनो फैबाय होननानै खोन्थादों दाबो सफैया बिसोरो। एमजे नोंथां लामाखौथ' मोनफैबायलै एल'ग्रायाथ' जायगाखौ बेखौनो होननानै खोन्थाहरदोंमोन एसे थांबावबानो मोनसिगोन बायदि मोनदों आङो एमजे नोंथां। हनै प्रकाश फंबाय माथो मोनफैखानाबो दंलायलायो खाथियावनो एसे लेंहरदोलै थाबनो प्रकाश फंबाय। थाख्लाय सार सफैबायना जे सफैबायबालाय हनै फैला आदाया न' सिङाव लाना थांदो बिसोरखौ फैला आदा आलासिफोरखौ लाना थांदो। प्रकाश नोंथां बे एल'ग्रानि हाबाखौ गोग्गोम जाना थांखागोन जोङो बे एमजेजों आङो साला सुवाद एल'ग्रानि हाबाखौ। गिबियावनो जोंनि खुलुमनायखौ एल'ग्रा आदानिसिम जासि हरग्रोनाय जाबाय आरो गेमस्रि आगै सनानिसिम जासि हरग्रोनाय जाबाय। हाबाब थाख्लाय सार ओंखामफोरखौबा बोरै बोरै मोनजाखो दानो थांनो आथुर जाबाय दा आंबो थांनाय जायासै। एल'ग्रा नोंथां जानांगौखौ जाबायलै गोगोम जाबाय जाखाबाय जोङो थाख्लाय सारजों आंजों नों जेबो सिन्था खालामनाङा। नोंलाय मा मिथिनो एल'ग्रा आंदि सोरनि थाखाय फैदों नोंलाय मा फात्ता मोनो। आङो नोंनि हाबाखौ जानो होनना फैयाखैथ' बे गेमस्रि सनाखौ बेसेदि मोजां मोनखोमायोमोन आङो नोंलाय मा फात्ता मोनदोब्रा एल'ग्रा। आयु थाख्लाय आदा माखौलाय सिरिनो गोसोखांहाबबाय थाखो नोंलाय थाख्लाय आदा